हेल' गाइस, हेल' हेल'। गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनो थाबाय नोंथांमोनखौ। नोंथांमोना नायदो दा साग्रिद ब्लग। स' लोगोफोर, दा डाइरेक्टलि भ्लगाव नुसिगोन, माने ओरैबायदि मोजां हिट जायगायाव थांनो मायदों आरोना। स' बारा बुखिबाय थाला, स' डाइरेक्ट भ्लगाव लोगो मोनसिगोन। बाय। हाजोआव मोनहैबाय, हाजो भैरबकुन्द मोनहैबाय आरोना। नैला अ माइ गड, ओरैबायदि समायना बिउटिफुल जायगा आरोना। अ सेट, ओरैबायदि मोजां समायना जायगा आरोना। तामाम हिटखा आरोना जायगाया, ओरैबायदि मोजां जायगा आरोना लोगोफोर, माने एकदम फ्रेश हावा। बाय मोना मोना जुदि फायोबा आरोना, ओरैबायदि मोजां जागोन बेबायदियाव आरोना। ओरैबायदि माने फ्रेश हावा, माने हाजो खाथियाव थाबाथाय माने ओरैबायदि मोजां बारहावा मोनो आरोना लोगोफोर, माने बुंनो नाङा आरो। ओरैबायदि निजोम स्रायनो बुंनाङा आरोना लोगोफोर। अ माइ गड, ओरैबायदि मोजां माने दै, अ ओरैबायदि मोजां बार बारदो, माइ गड। माने इयाव ओरैबायदि माने पिकनिक जानो फैयो आरोना मानसिफोरा, ओरैबायदि गोदोर, ओरैबायदि माने बुंनो नाङा आरोना। तामाम हिट नांखायो आरोना। पिकनिक जानो फैबाय इयाव भैरबकुन्दआव, माने नोंथांमोनाबो फैनो हागोन पिकनिक स्पट, पुरा हिप्पी जायगा आरोना। माइ गड। धामाका भिडिअ आरोना, नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर, लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय गासैबो। आरो गोदान गोदान जाय फैदो नोंथांमोना साबसक्राइब आरो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। ओरैबायदि हिट भिडिअ लाबोदों आं दिनै, अ माइ गड होननांसिगोन आरोना लोगोफोर। दा बेयाव गेट पाससो नांगोन नामा र' लोगोफोर, नायनोसै मा जायो, बेथिं थांगोन आरोना, बेथिं थांगोन आरोना। इयाव माने गेट माबाखौ जों सोंबाय आरोना, थांनो हागोन हाया, माने पारमिसन लाबाय आरोना, दा थांनो होदो आरोना लोगोफोर। स' बेखौ जों मा होनो भिडिअ बानायासै आरोना। माइ गड, ड्राइभार आरो ओरैबायदि डेन्जार ड्राइभार, माने ओरैबायदि गेंग्रा गुंग्रि खेंख्रा खुंख्रि, माने बिथाङा ओरैबायदि डेन्जार माने ड्राइभार खालामदो आरोना, ओरैबायदि माने हिट बादि हाजो आरोना लोगोफोर। ओइनो अ सेट, तामाम हिट हाजो। बायदि डेन्जार टार्निं आरोना, बापरे, ओरैबायदि माने मा बुंनो आरोना, डेन्जार टार्निं आरोना, हेभि टार्निं आरोना। इथिंबो दोङो, अ माइ गड, टार्निंआनो टार्निं, अ सेट। लामा जिङावनो मा नै बे आरोना, नै हाजोआ लामा जिङावनो दोंखायो आरोना हाजोआ। ओरैबायदि माने गोसोफोरखौ गोजोननाय मोनदो, माने ओरैबायदि फ्रेश नांखादो आरोना गोसोफोरखौ, माने ओरैबायदि मोजां जायगायाव फायदो, माने ओरैबायदि मोजां जायगा, ओरैबायदि भिउ, हाजो सेर सेर, माने दा थांबाय थादो आरोना जोङो। नोंथांमोनखौ खिथिनो थाखाय, नोंथांमोननि थाखाय फायदो आरोना बेयाव, ओरैबायदि खस्थ' खालामनानैब्लाबो आरोना। स' बेनिखायनो नोंथांमोना आंखौ अननानै सापर्ट हो, आंनि चेनेलफोरखौ साबसक्राइब खालाम, लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना नोंथांमोन। नोंथांमोननि थाखायनो जेनेबा आं गोजौबो जानो हागोन, गाहायबो जानो हागोन आरोना। नोंथांमोननि अननायाव, नोंथांमोननि सापर्टआव थाबैनो 1K खालामना होदो आरोना। बाराबो गैला आंहा 1K जानो नोंथांमोना। थाबैनो 1K खालामना हो, होमबानि आंनि गोसोआ मोजां जागोन आरोना, गोजोननाय मोनगोन नोंथांमोननिसिम। नोंथांमोना जुदि आंखौ अनो, सापर्ट होयो, आंहा ओरैबायदि गोजोननाय थागोन। 1K जाबा आं माने स्पेसियेलि आं भिडिअ लाबोनो नाजागोन। 1K जाबा नोंथांमोना खालि आंखौ 1K ल' माने जाथारथों आरोना। नोंथांमोना आंखौ सापर्ट हो अननानै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओरैबायदि हेभि समायना जायगा भैरबकुन्द, शिलं, माने अरुणाचल, माने मा बुंनो आरोना, ओरैबायदि मोजां जायगा, माने आं बुंनोनो हाया आरोना, मा बुंगोन मा बुंनो जालायलांदों। ओरैबायदि मोजां जायगा, नङा होमबा लोगोफोर? नोंथांमोना नायबानो गासैखौबो मिथिजोबगोन, गासैखौबो बुजिजोबगोन आरोना, माबायदि भिउ, माबायदि जायगा, ओरैबायदि माने मा बुंनो। थ' माने आं ओरैबायदि हेपि नांखादों आरोना दिनै, ओरैबायदि आं फ्रि नांखादों, माने गोसोफोरखौनो माने मा बुंनो आंनि गोसोनि बाथ्राफोरखौ आरोना। लोगोफोर, शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय, बेखौ बावगारनाङा। लोगोफोर, लाइक कमेन्ट शेयार बेखौ एकदम खालामथार, नोंथांमोना बावगारखानाङा। लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आंनि गोदान चेनेलखौ आरोना। बारा दिनबो जायाखै आंना चेनेला। थ' नोंथांमोना सापर्ट होबा आंबो गोजौ माने मोजां माने इउटुबार जानो आंहाबो माने गोसो दं नालाय। स' बेनिखायनो नोंथांमोना आंखौ अनदो आरोना, सापर्ट होदो। थ' लोगोफोर, दा एसे फट' सट' सुट खालामनि आरोना। Oh my God, ओरैबायदि गरम नांबाय। अ सान्दुं गोसा, सान्दुंआनो सान्दुं आरोना लोगोफोर, मा बुंनो, माने ओरैबायदि सान्दुं। सयथिं नायनो हागोन नोंथांमोना। थांनो होला नैथि, थांनो होला। अ दे दे, जागोन दे। माने इसोर इउटुबाव खिथिनो माने आंखौ बुंदोंमोन आरोना, जोंखौनो लाब्रा होननानै। माबायदि नुदो बुंबानो जाबाय आरो शेयारफोर खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर। आंहा 1K जाथारसिगोन। 1K खालामना होदो थाबैनो लोगोफोर, नोंथांमोननि अननायाव जाहाथे आङो 1K सिम सहैनो हायो आरोना। नोंथांमोननि अननाय बा सापर्टआव आं 1K सहैनो हायो। स' नोंथांमोना सापर्ट होलांबानो जाबाय। थ' लोगोफोर, ओरैबायदि माने भिउ जायगा, ओरैबायदि मोजां आरोना। बाहाय मा होनो, बेलासे माने मोना मोना जुदि एसे फायोबा आरोना, दा 5थाफोराव फायबा आरो मोजां जागोन। दा मा होनो, सान्दुं गोसा नालाय, सान्दुं गोसाखाय एसे गरम नांनानै इथिं माने मोजां नाङाखै आरोना। थेवबो भिउ आरोना, नोंथांमोना नायनो हागोन। माने आं दा पुरा हाजो, माने हाजोनि खाथियावनो दङ आरोना। बेनो हाजो, आं बेयावनो डाइरेक्ट लामायाव दङ आरोना लोगोफोर। माने ओरैबायदि मोजां जायगा आरोना, मा बुंनो, माने ओरैबायदि मोजां जायगा, मा बुंनो। इथिं माने इथिंबो नायनो हागोन नोंथांमोना। माने ओरैबायदि मोजां समायना जायगा, ओरैबायदि मोजां आरोना। इथिंबो माने इथिंबो पुरा हिटखा आरोना। माने दा इथिं थांनो मायगोन आरोना। दा बेयावनो दोङो, दा इथिं पुरा थांगोन आरोना। दा एसे आगोलाव थांनि आरोना लोगोफोर। बेखौ माने जावदो आरोना, बेखौ इथिं दलं बानायदो आरोना जेनेबा, बेनिखायनो बेखौ जावनाय जादों आरोना। दा बेफोरखौ जावदो, माने इथिं दलं दोङो, दलं गंसे दोङो दे। नोंथांमोना खिथिगोन आं, नोंथांमोना मिथिगोन आरोना। अ दादा, जायाखै र', दे दे। माने लामानि थाखाय आरोना, जावखादो आरोना बेखौ। नै लु बिथिं लामा दोङो आरोना, बिथिं लामा दोङो ना, बेनिखायनो माने लामा माबानो थाखाय जेनेबा इयाव जावनाय जादों आरोना बेखौ। बे मा होनो, ओरैबायदि हिट जायगा। Oh my God, माने बेयाव दालां गोदान लुनो मायदो आरोना, बेनिखायनो बेखौ जावनाय जादों आरोना लोगोफोर। माने एसे खस्थ' जायो नालाय लामा गैयाबा, बेनिखायनो लामानि माने डेभेलप जानांगौ आरोना। बे मानि मुर्ति बा इयो? बे अ बुद्धनि मुर्ति आरोना इयो, बुद्ध। Oh my God. आयै, देन्जार मेंसोबाय, खामबो उखैसोबायलै लोगोफोर। माने ओरैबायदि खाम उखैसोबाय। Oh my God, ओरैबायदि मोजां जायगायाव दङ आङो दा। उहु, इथिं बे दंफां लाइफां हाजो ओरैबायदि हेभि नांखादो आरोना। मा बुंनो लोगोफोर। खालामबाय नोंथांमोना माने आंखौ सापर्ट हो अन आंखौबो माने, नङा होमबा लोगोफोर? नोंथांमोना जुदि अनोबा सापर्ट होयोबा आंबो माने मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो हाबाय थागोन, बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोनो हाबाय थागोन आरोना। नोंथां माने नोंथांमोननि सायावल'सै आरोना। आं माने नोंथांमोनानो आंखौ गोजौआव दैखांनो हागोन, गाहायावबो लांनो हागोन। नोंथांमोननि माने गासैबो नोंथांमोननि माने आखायाव दंजोबो आरोना।